नै मा फिथाइ बेलाय जा गोथाव मोदोमहाय नोरसिं फिथाइ दानबानो दसेनो देरोहाय दानफायनांसिगौ ओमफ्राय नै लोगोफोर खुमब्रा जालाय आंहा न'आवनो खुमब्रा थायदों मारै जाखो देंखोलाय मानसि गायदिनि आखल सिलौ सुबाय नै मोजां ना गाज्रिथाय हानोसै सिलौ सुबाय जाजाना जाजाया हानाय नांसिगोन ओमफ्राय लोगोफोर मोजां नंगौना नङा सिलौ सुजोब्बाय दासो थाइसे थाइहांदोंमोन सिलौ सुनानै गाज्रि खालामबावबाय बेखौबो थाइख्रिदों दासो मेला गोबाव दोनबा बियो जाजानाय नङामोन ओमफ्राय सेवजोबनो हायासै आरो लासै लासै सेवसिगौमोन बेखायनो थाब थाब खाबाय खानाङाबाबो खाबाय जा सान्दुं दुंदों लोगोफोर दिनैहाय अयथासार सान्दुं ब्ला ब्ला दुंबाय दिनैनिफ्राय खिन्थु सान्दुं जासिगोन खोमा लोगोफोर आङो बयलारसो नालाय दाउआबो खेबसेनो खुमब्राजों संबा गेब्लेयो नालाय आराम एवथबनानै दोनसै आङो ओमफ्राय दा खुमब्रा रुइबा जब्ब' होनसै खुमब्रा लोगोफोर खुमब्रा आंहा माबा 3 लिटार थेफाफा कुकार बायनानै लाबोबाय ओंखाम संनो 5 लिटाराव गिदिरद्राय ओंखामा साइज जाया बेखायनो 3 लिटारखौ बायनानै लाबोफिनबाय खुमब्राया रबबायहाय लोगोफोर आंहा पानी डाल देगा पानी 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 आराम रबबाय गोदैसो खिन्थु बे खुमब्रा जाना आगोलनि थायनायानो रज'नानै थायफिनदों दाउ बाहायनो मस्ला मस्लि देनायखौ होखाजोबदों आं बेखौ मस्ला होला गोदौ होनानैल' खांसै बरिया वाव मोनबायहाय लोगोफोर संख्रि साखिनानै खांसै बिदैयाबो जाबाय बिदिनो मोनबाय लोगोफोर सोर सोर भिन्दि सावनानै जायो नै ओरैनो एसेल' अर फोनांसै बांद्राय सावखामा आरो बाथोन सिफ्लेनानै जानोसै मादैया जेबो सोला देरग्रा गैयाहाय बेखायनो बेखौ गोसोखांबाय न'नि भिन्दि नै लोगोफोर आंहा भिन्दि बाथोन सिफ्लेबाय सोर सोर जायो भिन्दिखौ सावनानै बाथोन सोरबा सोरबाथ' जायादां आं जायो बिदि नै सावनानै बिदि थबस्र' थबस्र' हास'नानै लाबाय आङो यामि यामि जाथारनोसैलाय मादैया बेसेथो एवनानै जानो बेसेथो ओंख्रि जानो बेखायनो बिदि खालामनानै जानोसैलाय मादैया दिनैहाय थाव गोथां एसे होनोसैहाय लोगोफोर हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओंखाम खुमब्रा दाउ ओमफ्राय भिन्दि बाथोन भिन्दि सावनानै बाथोन
थाव गोथां होदों दे ओमफ्राय नैबे बेगरा जि गोथाव मोनजाबावो गोदै गोदैनो नोंसोरबो ट्राइ खालामनानै नायनोलाय बोरायाबो मोनजाफेराखै आं हारसिंसो सावलाबायना जायो दिनै जानायनि लाइफआव एसेल' दोनगोन आं बेनो जानाय नायथों जि गरम ना लोगोफोर ओंखाम ओंख्रियाबो दासो मोनदों नाङा बेदरखौ जाग्रो मोनाबा सान्थि मोना बरिया गोथाव खोमोन मानलाबाय थाखो मोख्रा बायदि ओरै ओरै लयला यामे जि गुदुंलै जेबो सोला देरग्रा गैया बेखायनो बेखौ बानायदों आङो बानलु गोदै गोथाव मोनजाथारो आं गोथाङैबो जानो हायोबोखा खुमब्रा ओंख्रियाबो गोथाव जादों जोंना खुमब्राया गोदैसो दे गोखै नङा गोथाव होनबाबो आराम रुयो बानलुबो दोन एसेल'द्राय जादोंहाय भिन्दि सिफ्लेनाया एसे नामागौमोन बेदराबो एसेल'हाय लोगोफोर दिनै मोनायाव जाखोन्दासो एसे जानाय एसे दोनबाय गोरिब मानसि ओंखाम खहाबनायनिल' हाट मासि गुदुंब्रा ओरैबायदि सान्दुं दुंदोंना हाफाव मैखुन बेरबाय बे जोंहाबो गोदोहाय न'नि फुख्रियाव हाफाव मैखुन बेरसोगारोमोन हजोंहाय लालमाथियावहाय दाबा बिसोरबा नायदोंना नायाखैथाय बेरदोंबा सोरबासो लांखुमा जोबसिगोन आदै बानलु गोसाथार नै नोंना भिन्दिया मासि गुदुं बायदि लादा
गुदुंथार आयौ गुदुंथार गरमजों गुदुंजों लोगोफोर आं जाला दे गुदुंथार फांखा होनानै जानोसै आं जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर एसेनोसै बाय बाय।